जों सानैया NDFB जाहैबाय बैसोथ' साबायाथ' बिसोर पाब्लिकसो बै मा होनो रायमना हरै रायमना हाग्रायाव बन लायनायावहाय बिसोरखौ हमा लाबोबाय अपारेसनावहाय गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। दिनैहाय आं मोनसे कल रेकर्डसो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। जोंनावहाय NDFBनि केस ना दासिमबो जोबाखै। बेसेबां दुखुनांथावना। आं जाय मानसिनि कल रेकर्डखौ आं दिनैहाय दामदोंना बे न'खरा दिनै अबस्था गाज्रि। बेजों लोगोसे दिनैहाय बिथांमोना क'क्राझाराव हाजिर जाफैनांदों 7 जन। आफादनि 2 3सो बाद बाखिया पाब्लिक गोजा। दिनै पाब्लिकफोरनिबो दिनै हाइनेस्ट केस दासिमबो जोबाखै। नाथाय दिनै बिथांमोननि केसखौ मानो फोजोबना होनो हायाखै? जायफोर खुंथायाव थाग्रा दिनैहाय गबिन्द बसुमतारियानो होन फेरेंगायानो होन बा बिथांमोननि दायित्वआ रासिन दङ। 100आव 100% दिनै बिथांनाव दङ। नाथाय दिनैहाय प्रमद बर'आबो बिनि फारसे इन्टारेस्टखौ होनांगौमोन। नाथाय जों बिनि फारसे बिथांमोन 3 इन्टारेस्टखौ होनायखौ जों नुनो मोनाखै। जायनि जाहोनाव दिनै हाइनेस्ट केसफ्रा दिनैहाय सुमन लेखा सोरनावबा थाङो, सोरनावबा वारेन लेखा थांदों, सोरबाया दिनैहाय कर्ट गानाङो। जोंनाथ' अक्ट'बर 1 थारिखआवनो गानांगौ आंनिया बेफोरबायदि। होनबा दिनै बिनि देरसिन दुखुनांथावना मा थाबावनो हागोन? जों मालाबाबो बे गबिन्द बसुमतारिमोनखौ फेरेंगामोनखौ बेफोरबायदि सोंखारिनो बा माबा मोनसे बाथ्रा बुंनो जों समायामोन। बै समावबो जों समायामोन, दासिमबो जों समायामोन। नाथाय जों दुखु नाङो माब्लाबा बुंनो गोनां बायध्यता जानानै फैदों बिथांमोनखौ। बुङाबाबो उफाय गैया बुङाब्लाबो। थ' जों नायनानै लानि बा खोनासंनानै लानि बै सुबुंफ्रा दिनै कर्टआव गाहैनानै मा बाथ्रा बुंखो ना, नङा होमबा? बेखौ एसे खोनासंनानैबो लानि एसे। फेरेंगा मोना जाहाथे फेरेंगानाव गबिन्द बसुमतारिनाव बिसोर 2नाव खोमायाव हाबहैयो आरो फेरेंगानि सायाव दिनै फेरेंगानाव रायलायफैयोबा मा बाथ्रा बुङो बेखौबो जों एसे खोनासंनानै लानि। बेथ' केसाथ' जोंनाथ' बे 2014नि बे NDFB केसानो गोलैनानै दङ। जों सानैया NDFB जाहैबाय बैसोथ' साबायाथ' बिसोर पाब्लिकसो बै मा होनो रायमना हरै रायमना हाग्रायाव बन लायनायावहाय बिसोरखौ हमा लाबोबाय अपारेसनावहाय। आदसा बोराय आरो औ बिमायनो खस्थ' जाबाय बिसोर बैसोआबो गैया गोजाना। हाइनेस्ट केस। औ हाइनेस्टआनो जाहैबाय। ओमफ्राय ओरैहाय माबा मा होनांगौ गबिन्द बसुमतारिमोननाव खबर लायाखै नोंसोरो? गबिन्द बसुमतारिनाव खबर लानो माने जोंथ' बहा थांनो हाबावनो बेनाव गारि मटर गाखोलांनो थाखा फैसायानो गैयाबा। औ फिफोरनाव फन हरलाबो फिफ्रा हमा फनाखौनो। हा? फिनावहाय फन बुबाबायो जोङो लोगो हमनो होननानै फनाखौ हमाना। फिया? औ। बे रन्जित बसुमतारिनाव थाङाखै नोंसोरो? बेनाव थांनायनिफ्राय थाङिया सिदा थांब्लाबो मोनबोखाया नालाय बेनावहाय। कर्ट गानायनिखौलाय बिदिलाय नोंसिनि न'खराथ' जेबो अबस्थायानो गैया। माबोरैथो कर्ट गाहैबाय थादों? गानायखौथ' जों बिराद खस्थ' गायो। माब्लाबा समावहाय सहैयो, माब्लाबा समाव सहैया। औ। माब्लाबा थाखा दंबा सहैबाय, माब्लाबा थाखा गैयाबा सहैया। खामानि मावनो मोनाबाथाय गैला कर्टबो गानो मोनला। बिटिआरनि CMआबो माथो बुंदोंमोन माथो नैबे एकर्डनि गेजेरजोंनो हाइनेस्ट केसफ्रा उइद्र' जाजोबगोन होननानै बुंदोंमोन। उइद्र' जायाखै नोंसिना होमबा दासिमबो? मिसा। लोगो हमहैयाखै नों बिटिआरनि CM? बेखौबो जों बिटिआरनि CMखौबो जों लोगो हमनो होननानै फिनाव फन बुयो। औ। दाखालि क'क्राझाराव फैदोंमोननो ओमफ्राय आंखौथ' लोगो मोननाय नंला। जाहरबारि फिया जों गुवाहाटियाव ओंखारफैनोसै होननानै। औ। ओमफ्राय साननैसोनि उनावहाय खबर लाफिनबाय, दाना फनानो हमला फियाबो। ए। फन बुब्लाबो फनखौ हमला। मा सननि केसमोन मालायबो बेलाय? फन हमैखौलाय माथो खालामबावनो। हा? मालाय फन हमैखौलाय माथो खालामबावनो। बेनो गावसोरथ' बुंदोंमोन ना सान्ति खर'आवथ' दाउ बेदरबो सान्ति बे थाखैना। औ। दा नोङो ओरैनो
औ सान्थियाबो असान्थिसो जानानै दङ। बे कट गानायफ्रा साबेसेमोन नोंजों ग्रुपआव? जोंनि ग्रुपआव? औ जोंनि ग्रुपआवथ' 7 जनखा। 7 जनखा खनसेयावनो फैखानांगौ जायोना? औ खनसेयावनो फैजोबनांगौ गासैबो। इएमफोरनाव हाबबाथ' इएमनोथ' फैसायानो थाइसेबो गैया होनखाबाय माथो हाबबावनो जोंलाय। औ जोंनो आं गैयि थांबाथ' फैसायानो गैयानो सारा दंखौ होनखाया। औ खस्थ'आथ' खस्थ' बिराद खस्थ' मोननांगौफ्राबो मोना। 4 लाखखौ मोनदों ना मोनाखै नोंसोरलाय? गैयालै सार मोनाखै। आयु बिसोरथ' बेखौनो माबामोनाव फेरेंगामोनजों एसे जगाजग खालामाखै नोंसोरो? खालामनायाथ' खालामदों सिगांहाय ओमफ्राय मोनगोन साराथ' जेबो होनखाया मोनगोन बेल' होनो आरो ओमफ्राय मोनगोनबा माब्ला बुंनो हाला जाहैबाय। नेक्स्ट कट गानांगौआ माब्ला थारिख हराखै? नेक्स्ट कर्टआथ' माबायाव जाहैसिगोन मा होनो दाथ' बे सेप्तेम्बर मास नालाय। औ अक्ट'बर मासाव गोलैसिगोन। थारिखखौथ' लाबोनाय जायाखिसै। औ थारिखआ गाव उखिला उनावहाय हरोना। औ होमबालाय नोंसिनाबा केसा बायनायनि बा जोबनायनि जेबो लाइनाव फैया एडभकेटफोरा माथो होनदों? दाथ' जोबनायनि लामायाव फैगासिनो दं होननानै बुंदों आरो। औ खिन्थु बिटिआर रेकर्डनि थाखाय नङा आरो बिटिआर रेकर्डजों जोबनायनि लामा गैया। आच्छा माने बे केसाथ' ओरैनो गायै गाबोना जोंथ' दा 6 बोसोर जाबाय नङा होमबा? औ 6 बोसोर कर्ट गाबोबाय दा बे गायै मामला गायै दाथ' साख्रि बायदिसिनाबो जोबजोब्बायना दाथ' जोबनायनि लामायाव फैबाय आरो। आच्छा साखिफोरा गैला? साख्रियाथ' गैला। नोंथ' बेखौ जों सोङो बे एकर्डनि गेजेरजों गदों ना ओरैनो मामला गानानै जोबदों होननानै बुङो जोङो नोंसिनि बिटिआर रेकर्डनि नङा बे जोंनि बे मामला गानायजोंसो जोबहैदों बे होनना बुंदों। आच्छा नैबे बिटिआर रेकर्डआव जे बुंदोंमोनना हाइनेस्ट केसफोरा उइद्र' जासिगोन बा माबा मोनसे जासिगोन बुंदोंमोन ना प्रमद बर'आनो होन गबिन्दआनो होन फेरेंगायानो होन नङा होमबा? बेजोंथ' उइद्र' जानाय नङा होनना बुंदों आरोखि ना नोंसोर कर्ट गानायनि गेजेरजोंसो गगोन होनना बुंदों आरोखि। गैया बिदि जाया दिनैबो ना बे बै माबानि मा होनो लालमाथिनि आरोना चिरां लालमाथि बेनिबो दिनैहाय दाखालि कर्ट गाफैनो हमना लाखिदों जाहैबाय। माने कर्टआ खेबनै थाङाखै जाहैदों बियो फैसा गैयिनि जुनैहाय। खेबनै थाङियावनो बेखौहाय उनावहाय फैनायाव हमना लाखिबाय आरो बे हमना लाखिनाय वारेन्ट सेस खालामबाय मास मोनसे ब्लकआपआव दोननानैहाय जेलाव हगारफिनबाय आरो। ओमफ्राय दिनैहाय गाफैदों दिनै गाफैब्लाबो बिस्रा उकिलनि फैसा थाइसेबो होलांनो रोङाखै ओरैनो गारि भाराखौनो ग्रोब लाना फैदों। आं बुंदोंमोन नोंसिनिथ' खाथि जायो ओरै जेन'बा फेरेंगा सारमोननाव हाबबालाय माथो जायो होनना बुंदोंमोन आरो। है बहा हरनोब्रा हरनो हाया फैसा गैयासो होनना बुंबाय बियो लाजिबायलै जों हाबनो होननानैहाय। फेरेंगानाव? औ आच्छा ओरैहाय बेवहाय जों कर्ट गानाया दा जोंनि आरगतनि दं सासे आङो ओमफ्राय ओरैहाय सासे आरो। जोंनि दा सानैया एसनि सासे आरनि सासे जाहैबाय ओमफ्राय बैसोरथ' फाब्लिक जाहैबाय। माबाया ओमफ्राय बैबोथ' पाब्लिकसो मावगोन जाहैदों बै सासेया बे माबाना लालमाथिना। दा बिराद दुखुनांथाव बुंलांदों आरो ओमफ्राय बै माबानि दिनैहाय बे परबतजरानि फैदोंमोन बेबो हारिमुआ दा बेहाबो केसानो जोबा बेबो दुखु नांगासिनो दङ माबोरै जोबबावनो होननानैहाय। दा बेफोरखौ बिटिआर सरकारा सान्ति फैबाय होननानै बुंदों गासैबो सान्ति भाबै थानो मोनजोबदों होनदों नाथाय जेबो नुहुरासै जोङो। बालाबाथि राननाय बायदि राननानै थाजोब्बाय माथो। दालाय माथो मावो दा नोङो?
मा मावनो रोंबावनोब्रा बिदिनो एफा एनै सोरनावबा खामानि मावनो लिंहरबा थाङो खामानि मावनो मोनाबाथाय थानांगौ जाहैबाय। जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन गबिन्द बसुमतारी डिपुटि CM EM रन्जित बसुमतारी नोंथांमोना गोसो हो। नोंथांमोननि दैदेननायावनो बिथांमोना NDFB नि सासे केडारमोन। नोंथांमोनखौनो लिडार होनना फोथायदोंमोन। NDFB आव जेब्ला नोंथांमोना डिसबेन्ड जायैनि सिगां हाग्रायाव थानाय समाव गबिन्द बसुमतारीमोनखौनो फोथायनानै आफादनि सासे दैदेनगिरि आफादनि लिडार मोजां जोंफोरखौ देनांहाय माबा मोनसे सुक्ति जाहैयोब्ला जोंफोरनि केसफोरखौ फोजोबनानै होगोन होननानै। नाथाय जों मा नुनो मोनखो जों हाइनेस केसफोरा दिनैसिमबो उइथ्र' जाया। नन हाइनेसनासो दिनैहाय सासे सानै 260 जन ना माल'सो उइथ्र' जादों। बाद बाखिनोथ' जेबोआनो जायाखै। बेफोरबायदि बयनिख्रुइबो खस्थ'सिन मेन्टेलि टर्चार बेफोरो कट गानांगौ जिनिसा मेन्टेलि टर्चार बेफोरो। ओंखायनो गबिन्द बसुमतारी फेरेंगा EM डिपुटि CM नोंथांमोना गोसो हो। नङाब्ला आरो बिथांनिनो कट आरो नोंथांमोननि UPPL सरकारखौ मा फोरमायदों गाबोन फुङाव नोंथांमोना बेखौ खोनासंनो मोनगोन। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाबाव दोनथ'बाय। जय बर' हारिनि।